Lekya hambai joto electronic media fainai takok tei bokuk sono जों दिनै अ जागायाव मुभमेन्ट खायनायनि हमानि प्लेसआव फाइ दङ जोंनि लगे फाइसआव फाइजाक CEM फिसारिज राजेश त्रिपुरा तेबो जोंनि बरमगोनां MDC अमा शंकर देबर्मा जोंनि YTF नि GS लेमन देबर्मा तेबो जोंनि जुनालनि जॉइंट चेयरमैन सुधीर देबर्मा तेबो YTF नि जोतो लिडार्स अ जागा दङ जों जोतोनो रेडी बुबाग्रा जेफ्रो जोंनो डिक्लेयार खायनाय जोंनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि बागै जोंनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड मुभमेन्ट नि बागै जोंनि बुबाग्रानि लगेयाव जों थैयासाक जबा खायनायनि बागै जों रेडी खायलायजाक दिनै नेदानि चेयरमैन बाय जोंनि बुबाग्रा सं मालायनायनि बागै गुवाहाटीयाव थांजाक बुबाग्रानि लगेयाव जोंनि MLA रक थांजाक जोंनि MLA ब्रह्मगोनां बिश्वकेतु देबबर्मा बरमगोनां बिश्वजित कलय दैबुबन लगेयाव जोंनि डेपुटी ex-deputy CEM te taboni leader of opposition nini boromgana onimesh deborma member kumar jomatia borok party ni president boromgana BK rangkhol sar borok bubagra bai baksa tini guwahati o thanglai jak nedani convener malainani bagui tini horo haike bakhana malainani kok tongu jodi boni yagulobo chini solution ni bagui केंद्र सरकार गसिया हंखा हंके जोंनि बुबाग्रानि लगे जों तंनाय जतनो मा तंनाय आं कोइनानि मुसु सारा त्रिपुरानि जत चिनि तिप्रासा लोकरक स्पेशली चिनि YTF नि वारियर सरनो आं कबगनानि मुसुगो जों बुबाग्रानि लगे जों थैयासाक चिनि संविधानिक अधिकार चिनि ग्रेटर त्रिपुरालेनि बागै जों सभा खायनायनि बागै जों रेडी मा तंनाय दिनै हर हायंकेबा खोना मालायमानि यागुलो जों रेजाल्ट मानाय ani bang ang barban koi sana ni musuh cini YTF warriors rok khana jodi declare mani loge loge ne sara Tripura ni thong jagawo sudu oro Hathai Kotor o simiya thong jagawo sung bubagra saka henge sung khaina ni bagai ya presenai biaba omo party ni tabok bu sidanto najaya ko di sunajaya ko sini movement strategy bahai bungnai omo sung khana ni bisino siwai थांनाय बा नेक्स्ट नि दिन निसिमिन सिवai थांनाय आइफान आं कोइनानि मुसु चिनि जोतो तिप्रा मथानि वारियर्स चिनि TW नि वारियर्स YTF नि वारियर्स रक रेडी तंगनि चिनि बुबाग्रानि लगे जों संविधानिक अधिकार चबा खायनायनि बागै जोंनो ताबो गोबांमा एलिगेशन खाय दंगो चिनि बुबाग्रानो एलिगेशन खाय दंगो बरनो आं सानानि मुसुबो जे तिप्रासानि लिडार जोंयै जरा BJP खायनाय CPM खायनाय कांग्रेस खायनाय लीडर्स रक चिनि ओ मूवमेंट खायमान न जरा मोनैबै तंनाय हासि खुसि के निंदा खाय तंनाय आं चैलेंज खाय सानानि मुसु निर अपोजिशन न तंगै तिप्रासा दफानि फिसानि बागै वानसक या हंखांके फायनाय सालो थिनांगो चिनि तिप्रासा रक बाहायनाय अब निरक सायमाय यांनाय जों ताबक चिनि बुबाग्रा तंसाक चिनि बुबाग्रानि लीडरशिप बाय चिनि संविधानिक अधिकार चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड मूवमेंट न जों सक्सेस खायलेनायनि बागै जोतो तिप्रासारक तियार मा तंनाय जों अ जागा तिनि सक फाइजाक जोतोनि रेडी तंगु अ जागानि सारा त्रिपुरानि रेडी तंगु फियाबा जों एनाउन्समेन्ट नि बागै नायसिलायनाय हामबाय